सैमा बायदि बाहायदों। दिनै सोरनि थाखाय बिटिआर सुक्ति जादों? एक्स एनडिपिखौ लानानै दिनै बिटिआर सुक्ति जादों। दिनै आं बुङामोन, नाथाय आं जोबोद दुखु मोनदों। दिनै जोङो सानसे समाव एक्स एनडिपिनि माबा मोनसे मावग्रा होननानै, एक्स एनडिपिनि माबा मोनसे हैग्रा होननानै आंबो गावनो थांजादों न'आव। दिनै आंबो दुखु मोनखांदों। दिनै बेनि थाखायनो आं खावलायदों रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन, जेखि जायगा जायाव थाया मानो, दिनै जाय बिथांमोन दिनै जोंनि दैदेनगिरि, जाय बिथांमोन दैदेनगिरि दङ, सारमोना बुंनो हायोमोन मैयानि समाव बिदि नङा, रायलायग्रोनि। दिनै बे रायलायग्रोनि बाथ्राबो गैया। बै समाव जेब्लानोखि बिटिआर सुक्ति जादोंमोन, बे बिटिआर सुक्ति जानाय समाव मा पावारखौ मा मा बुंदोंमोन जोंनि लिडार दैदेनगिरिफ्रा? डिसि एसपिफोरखौ ट्रेन्सफार खालामनो, सासपेन्ड खालामनो हानाय, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदोंमोन जोंनि सिगाङाव। दिनै बेफोरबायदि पावारा अबाय गोमाजोबखो, अबाय थांजोबखो? दिनै सासे डिएसपि जोंबो थांनानैहाय बे खामानिखौ मावहैजाबाय, अब्ला जोंनि गोसोआव बेसेबां दुखुनांथाव। बेनि थाखायनो आङो जोंनि बेसेबां माने दैदेनगिरि सारमोन दङ, दैदेनगिरि प्राइमारि ब्लकनि, डिस्ट्रिक्टनि दङ, बिथांमोनखौ आं बुंदों, जोङो दिनै खाम्फा सार आरो हाग्रामा सारा जोंनि बिफा होननानै आं मानियो। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो जोंनि बा जाथिखौ बासायनो बा बिटिसिखौ बासायनो थाखाय सानथ्रोब हरथ्रोब बेस्राबो उन्दुवाखै दासिमबो। बेसेबां खस्थ' बिथांमोना थायो, बेसेबां खस्थ' बिथांमोना, मा टेनसनाव दङ, आं खबर लायो सारमोनखौ। मालाबा समाव जोङो फन खालामनो सानब्लाबो नाङा, खालामनाङा, बेबा मा टेनसनाव दङ होननानै आं दिनै फावसयफिनो। दिनै जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय नों आरो आंल' नङा, दिनै सारियाव फालि अल बिटिसिआव दिनै ओरैबायदि मानसिफ्रा मिटिं के मिटिं, मिटिं के मिटिं खालामगासिनो दङ। दिनै जोंनि बर' जि बिटिसि, बे बिटिसिआ फानजाबाय होननानै जोङो बयबो बुंनो हायो। दिनै सिगांनि समाव मा भासन होआमोन, दिनै मा मावखो? दिनै बिनि थाखायनो आङो जाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों, जोङो जुदि बिबान मोनबायब्ला, जोङो जुदि पार्टिनि थाखाय जुदि मावनो ओंखारबायब्ला, दिनै जोङो सासे हाग्रामा आरो खाम्फा सार बायदि जोङो दायथ' लानानै जोङो मावनांगोन, बेखौ आं खावलायो। दिनै आंल' नङा, सोरबा खासुमल' नङा, सोरबा खान्दाल' नङा बा बायद'ल' नङा, जोंल' बिबान गोनां दङ होननानै जोंल' खाख्रावबा जानाय नङा। सोरबा रायजो राजाफ्राबो साननांगोन, आं जुदि बिपिएफ दोलोआव फैबायब्ला, आं जुदि पार्टियाव फैबायब्ला, आंबो सासे बिनि दैदेनगिरि जाबाय, आंबो बिनि मावग्रा जाबाय होननानै जों बयबो ओंखारनांगोन। दिनै जोङो सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे, दिनै बेफोरबायदिखौहाय दिनै जोङो नेनानै थालायनो नांनायनि सम नङा। मानो होननानै बुङोब्ला एमपि इलेकसना जोंहा खाथि जाबाय। दिनै जोङो हरनि 4था गाहामसिम जोङो मिथिं गानानै गारि सालायनानै टेनथर लायो। गारि ड्राइभारा जों सानै सानै गाहाम लानांगौ जायो बबेबानि समाव। दिनै बेनि थाखायनो आं खावलायदों रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जोङो साफ्रोमबो जोङो नाजानांगोन, जोङो आवगायनांगोन। जेब्लासिम जोङो बिटिसिआव जोंनि जायगाखौ जोङो लाफिननो हाया, अब्लासिम जोङो जिरायनानै थाया। सोर मा बुङो बुंथों, सोर मा रायो रायथों, जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, पार्टिनि थाखाय जिसुया सुमफ्रामारिया दान होनो, जिबन दान होनो थाखाय राजि। बिनि थाखाय आंखौ रावबो हेंथा होनो हाया आरो आंखौ रावबो दा हेंथाबो दाहोथों। दिनै जाय बिथां खान्दा, आं खान्दा होनना बांसिन मिथियो, बिथांनि मुङानो जादों जाहैबाय बिग्राय नार्जारि। बिथाङा ओरैबायदि बुङो, दिनै बिथांनि स्पिचखौल'सो खोना, बांद्राय बुङासै बिथाङा। बिथांनि स्पिच होनायखौ खोनायोब्ला नोंसोर गोजांस्रोमजोबगोन।